welcome back to my channel. So dini आङो मा खिथिनो थांदों बया इन्टारेस्ट जासिगोन ओमफ्राय आं दिनि मा खिथिनो नागिरदों नोंसोरो नुखाबाय जानांगौ आङो दिनि आंनि उन्दैनि भिडिअखौ खिथिनो नागिरदों आं थाबाय जेनबा माने उन्दैयाव थाबाय जेनबा ओमफ्राय नै आङो इ नारेंनि जुस बानायनो नै जायखौ हाग्रोबाय आङो दा हाननायाव माबाबो थायो नै दा हाबाय आङो नै संगायाव आङो बे रोसिखौ माबाग्रोना लानोसै नोंसोरबो खेबसे ट्राइ नायबानो जाबाय माबा नारेंफोर जायखिजाया मा नारें जायो बेखौ जागोनसै आरो होमबा नोंसोरो बे भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम नायनानै थादो दा आंनि जुसखौ बानायग्रोनोसै ओरैसो सेनानै होबाय आंनियालाय बबे? नै दा आंनि जुसाबो जाबाय नै दा इखौ गलायनोसै आङो इयाव नारें होनानै ओमफ्राय एसे दै लगायनानै ओमफ्राय संख्रि होदों ओमफ्राय सिनि होदों आरो इसे ओमफ्राय दैखौ दा ट्राइ खालामनोसै ओमफ्राय दा भिडिअखौ आङो स्टार्ट खालामलांसै नोंसोरो आंखौ नायनानै मिनिनाङा गाइस आंखौ जुदि नोङो आंखौ माने आं नङाबा नानिखौ जोङो माने आंखौनो नोङो नानि सानदोंबा इयो गोरोन्थिखा आरो माने आंसो इयो माने एसे मोखां मिलायहोनो आरो मानसिफोरा ओमफ्राय नोंसोरो बे भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइकसे भिडिअखौ जोबजासे नायनांगौ दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय कमेन्टआव खिथाबानो जाबाय आं उन्दैयाव बोरैमोन दे नायलांबाय थादो एबार आं खिथिलांसै एबार Arito मोनसे लाबोनाय Arito gila song haman coba biar bawa apa itu na biar bawa
दे बार मोजां जादों ओइ सिना हर